दिनैनि ब्लगा ना अमा रुनानै जानाय ओमफ्राय बे गस्लाया मैयानिनो दासिमबो सुवाखै ओमफ्राय अमा जानो रुनाय अमा आथिं रुनायखौ जानो लुबैनानै ना मैया देरहासार इस्लारिया हराव फैनानै थांरोङाखै दिनैबो बिदि आरोखि दा अमा आथिंखौ रुबाय गावनो बायबाय थेम्फाले फैद' ओरै फैलाय अमा आथिं मोनजागोन जाम्बि बे आरोखि ओमफ्राय अमा आथिं जानो होनायखाय फैदों आरोखि आङो थेम्फाले माइ खारखोथाय जोंना थेम्फाले नै बे थेम्फाले नै फैद' थेम्फालेबो ओरै फै ओंखाम उखैबाय बियो थारमाने बे ओंखाम उखैबाय बे न' नेयो मैया सानसे न' नेदों उदैया नै बाथाब जाबाय दा ओंखायनो दा अमा आथिं देरहासारा जानो लुबैदों होननायखाय लाबोनाय जादों दा अमा आथिं रुनायखौनो जों एसे इन्जय खालामना जानायसै आरोखि ओमफ्राय थारुन मैया बस्था मोनसेथ' नङा आधा बस्था हादानिफ्राय मोनबोदों मुला मोनबोदों बहुत बुस्थु मोनबोदों ओमफ्राय बेखौनो थारुनखौ एमजे संदों आरोखि माबायदि जादों जायाखै आं मोनथि रोङा एनिथिं एमजे संदों ओमफ्राय देरहासार इस्लारि लोगोसे दं गस्ला गानाखैलै बेखौ खोन्थायाथाय लांथियाथिया जोंख्लाबजोबनानै दं आं खोन्थानो लाजिलायलांबायसो अमाखौ नायग्रोदो नै अमा आथिं रुनाय बियो दिस इज पर्क ओमफ्राय नै बेफोरबायदि आरोखि ना फुरा नै बेफोरबायदि अमा आथिङा ओमफ्राय बावहाय होनाय जादों मुलाया मुथासे बे आरोखि बाथ्राया ओमफ्राय दा बेफोरबायदिनो अमा आथिं रुनायखौ बेम्बु सुट मोनोब्ला साबसिन जागौमोन दा लास्टआव आं जानायखौ एसे खोन्थानो थारुन ओंख्रिखौ दा बोदलाथ'ला दा एनिथिं एमजिया संदों थारुनखौ माबोरै जादों जायाखै आं बेखौ मिथिदोंला टेस्टबो खालामाखै बानलुआ मोजां नङा ओंखायनो हायोब्ला हादानल' खस्थ' खालामना गायनाय बानलुना 10 थाखा बारा होनानै जा बेनि टेस्टखौ एसेब्लाबो मोनगोन आलादा हादाननि बानलुआ एसेब्लाबो आलादा आरोखि बानलुआ माने खम आलु होयो नांगौ बायदिखौ आलुगोन बेफोरबायदि आरोखि ओंखायनो जोङो हादानाव मैया थांदोंमोन बानलुखौ लास्लाबनो हायासै बे आरोखि मैयानि बेबो एसे खोन्थानो नै थारुन बेबो थारुन जिंखा बेफोरबायदि आरोखि थ' जों अमा आथिं रुनायनि सायाव दाहाय एसे खोन्थाबावनोसै आरो खनसे खोन्थाबावनोसै अमा रुनायखौ नै बेफोरबायदि आरोखि फाइनालि लोगोफोरजों अमा आथिं रुनायखौ जों बयबो जालायनोसै मोखां एसे खोन्थानोसै देरहाफुंबाय जानोसै अमा रुनाया माबायदि जादों मा बुंनो माने अमा रुनाय गस्ला गानाखै बेसेरा ओमफ्राय मा होनगोन नों अमा आथिं रुनायखौ दिनैसो फार्स्ट टाइम मोनजादों दहाय आं जाजेननायाव बिराद पारफेक्ट मोनखाबाय आच्छा बे पारफेक्टआनोसै आरो नोंलाय थारुननि मानसि आंहा कमेन्ट होनांगौ आं गैया आदा अफ्रि रुनाय माने बे बेस्ट अफ द बेस्ट जाखायो माने माब्रै बेस्ट अफ द बेस्ट बयलनि मानसि नालाय बियो बयलनि मानसि फार्स्ट रुनाय जाहोग्राया आंखौ लाइफआव आदा अफ्रि लाइफआव ओमफ्राय नैबे थारुन ओंख्रि बिनि आं बेखौ जानायनिसै दहाय एसे रुनाय जादोंमोन दहाय मा होननानै बुङो रुनायखौ जादोंमोन रुनाय माने बे थारुनखौ रुबायना मोनसे गोलाव गिदिर रुनाय दं ओमफ्राय बेखौनो आं एसे जानायजों टेस्ट मोनदों